हेलौ लोगोफोर खुलुमबाय बयनिसिमबो गिबियाव नोंथांमोन बयखौबो बेसेनल' बरायबाय नोंथांमोना भिडिअखौ नायदोंब्लाबो साबस्क्राइब खालामाखै आरोना इसेबां बेनिखायनो नोंथांमोना आरबि क्रिएशन बे चेनेलनि भिडिअसफोरखौ नायनायजों लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामलां जाहाथे गोदान गोदान भिडिअ मोनबाय थायो दायो नोंथांमोननो आं न'आव फिसिनाय दाउब'फोरनि सोमोन्दै देखायगोन नै बेनो दाउब'आनो मालाय न' दाउब' सेस दाउब' फिसिजोबनाय बिसिनिथिंजाय बे लाइनाव सेस दाउब'आनो गोजा ओरैजाय फिसाखायालाय ने बयहाबो न' फिसा जादखाना दाउबा न'नि दाउब' फिसिनाय हाबलांबायसो माथो फै खारलांबाय गिसुलायनाय दाउजों खेबलायदों न'नि दाउब' आया मानो बिदि आया जाबायलै